রাষ্ট্র স্যালুট সালামি সাস अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंधु दिनै जोंनि बिमा हादोर भारत देशनि 77 उदांस्रि दिन मानोना दिनैनिफ्राय 77 बोसोर सिगाङाव भारत बर्षआ ब्रिटिश सरकारनि बान्दा अबस्थानिफ्राय मुक्त जादोंमोन उदां जादोंमोन आरो बेनिखायनो बे सानखौ भारत बर्षआ बे 15 आगस्ट खालि जिहेतु उदांस्रि जादों 1947 बे सानखौ दिनै उदांस्रि डे हिसाबै जोंनि भारतनि साफ्रोमबो नागरिका साफ्रोमबो दैदेनगिरिया खुब गौरबजों खुब आनन्दहै उदांस्रि दिन हिसाबै पालन खालामो आरो दिनैबो जों 77थि उदांस्रि दिन हिसाबै सान हिसाबै जों पालन खालामदों जों दिनै गोसोखांदों जोंनि हादोरखौ उदां खालामनो थाखाय जायफ्रा गावनि थै आरो जिउ बावबाय बेखै रानि लक्ष्मीबाई भगत सिं बेबायदिनो आसामनिफ्राय जा कुशल कुमार थांबाय मनिराम देवान थांबाय आरो कनकलता आरो बेबायदिनो गोबां सुबुंफोर जायफ्रा बे हादोरखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावदोंमोन आरो बे हादोरनि उदांस्रिनि थाखाय दैदेनबोनाय जोंनि भारतनि बिफा हिसाबै जायखौ जों गनायथि होदों सन्मान होबोदों महात्मा गान्धीनि नामखौ लानांगोन मतिलाल नेहरूनि नाम लानांगोन सरदार बल्लभभाई पेटेलनि नाम लानांगोन सुभाष चन्द्र बसुनि नाम लानांगोन जवाहरलाल नेहरूनि नाम लानांगोन जायफ्रा जोबोद दुखु खस्थ' खालामनानै ब्रिटिशजों बुजानानैबो अपान होजानानैबो जेलाव जोबथि जानानैबाबो बे हादोरखौ उदां खालामबाय दिनै बिथांमोनखौ सन्मान होदों बिथांमोनखौ जों गोसोखांदों मानोना जाय देशआ जाय समाजा गावनि हादोरनि गावनि देशनि थाखाय थै बावदों सेक्रिफाइस खालामदों बिथांमोनखौ सन्मान होनो रोङा बे देश आरो बे हारिया कुनुदिन जौगानो हाया जों थांनाय 77 बोसोर उदां हादोर हिसाबै जोंनि बिभिन्न समाव दैदेनगिरिफ्रा बे हादोरखौ दावगानो थाखाय गोबां खामानि मावबोदों गिबि प्रधान मन्त्रि हिसाबै जवाहरलाल नेहरू बिथांनि उनाव इन्दिरा गान्धी मरारजि देसाई बेनिफ्राय बिश्वनाथ प्रताप सिं नरसिंह राव आरो लोगोसे सरदार चरण सिं अटल बिहारी वाजपेयी डक्टर मनमोहन सिं आरो दानि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांमोनहा जिखिनि दुखु खस्थ' खालामनाय बे हादोरखौ एखेबारे लोरबां अबस्थानिफ्राय गोरिब अबस्थानिफ्राय दानि पजिसनाव लाबोबाय बेनिखायनो बिथांमोनखौ जों साबायखर होदों बिथांमोनखौ जों गोसोखांदों जों आसा खालामदों बे देशआ बुहुमनि बयनिख्रुइबो जौगासिन हादोरनि बिथोराव समान आगान हैफानो हागोन आरो दानि जि सरकार बेबायदि मिजिंथिखौ लानो खामानि मावदों जोंनि आसामावबो आथिखालनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जिखिनि खामानि मावदों बे मावनायनि गेजेरजों भारतनि गोबां उन्नत रायजोफोरनि समान थाखोआव लांनो थाखाय बिथाङा जि नाजादों जों आसा खालामदों बिथाङा साक्सेस जागोन आरो बेजों जों नागरिक हिसाबै नोगोरारि हिसाबै बिथांखौ सहयोग खालामनांगोन आरो बिथांनि जि थिननाय जि बोसोन बिथाङा जि नाजादों जि हास्थायदों बेखौ जाफुंहोनाय जोंबो मदद होनांगोन दिनै गोजोननाय मोन्दों जे जों दासिमहालागै 77 बोसोर उदाङै थांनानै थानो खाबु मोन्दों आरो बेनिखायनो दिनैनि सानाव जोंनि सान्थ्रि हान्जाफोर जायफ्रा बर्डार एलेकायाव बे हादोरनि रैखाथिनि थाखाय बे हादोरनि नोगोरारिफोरखौ गोजोन थासारि लानानै थांना थानो थाखाय दुखु खस्थ' खालामनानै बे हादोरखौ बेंना लाखिदों बिथांमोनखौ जों साबायखर होदों बिथांमोनखौ जों गोसोखांनानै बिथांमोननि प्रति सन्मान होदों मानोना बिथांमोना जोंनि हादोरखौ बेंना लाखियामोनब्ला जोंखौ रैखा होआमोनब्ला जों भारतनि नागरिक हिसाबै गोजोन थासारियाव थानानै बे हादोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो खाबु मोननाय नङामोन बेनिखायनो दिनैनि बे सानाव बिथांमोनखौ जों गोसोखांदों आरो बिथांमोननि प्रति जों सन्मान होदों लोगोसे खावलायदों बे उदांस्रि साननि आसिला लानानै जे दुलाराय हादोरनि जोंनि भारतनि नोगोरारिफ्रा जाहाथे बे देशनि उदांस्रिनि थाखाय उदांस्रिखौ रैखा खालामबाय थानायनि थाखाय आरो जौगाहोनो थाखाय जाहाथे साफ्रोमबो गाव गावखौनो बावसोमो बेनि थाखाय आं खावलायो गोजोन्थों।